हेलौ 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 खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनै बोथोरा बिराद गरम, सान्दुं थिं थिं, माबायदि गरम, आयौ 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 गोलोमला जोब्बाय दिनै। आसरितखा गरमानो लाजाखाया, गरम बोथोरावलाय गरम जाखागोन। दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय गुवाहाटि हाथिगावनिफ्राय। गुवाहाटि हाथिगावआव सासे सिखावा गेस सिलिन्डार खावदोंमोन आरो बे गेस सिलिन्डार खावग्रा सिखावखौ पुलिसफोरा हमदोंमोन। आरो जाय सिखावखौ हमदों बै सिखावा कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्टमोन। दा बे गासिबो पुलिस स्टेसनानो क्वारेन्टाइन सेन्टाराव थानांगौ जाबाय। बे जाथाया गुवाहाटि हाथिगावआव जादों। माने बे सिखावा कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्टमोन। ओमफ्राय बे पजिटिभ पेसेन्टआ गेस सिलिन्डार खावदोंमोन। बे गेस सिलिन्डार खावनायाव पुलिसफोरा बेखौ हमदोंमोन। हमनायाव मिथिनानै पुलिसफोरा गासिबो क्वारेन्टाइन सेन्टाराव थानांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो मिनिथावना बाथ्राबो होनजायो। मानो होनब्ला बे सासे सिखाव जानानै गावनि देहाखौ जेबो सामलायालासिनो गुबुननि न'खराव फैनानै सिखावसो खावबावदों। दा बे सिखावा गोख्रों साजा मोननांगौ आयेननि बायदि। बे जाथाया जोबोद गाज्रि जादों। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसै। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय मैया मोनायाव आङो मोनसे भिडिअ खालामदोंमोन आरो बे भिडिअनि गेजेराव आङो बुंदोंमोन NDBSनि केडार सानै हमजादों होननानै, शिब बसुमतारी आरो सोमखोर बर'। बिसोरखौ दिपानजुलि गामिनि होनदोंमोन। नाथाय दिपानजुलिनि माखासे सुबुंफोरा आंनो वाट्सएपआव मेसेज हरनानै फोरमायहरदों दिपानजुलिनि रावबो NDBSनि केडार हमजायाखै होननानै। बे जाथाया पुलिसफोरनि फान्दायनायबो जानो हागौ, मानोना दा इलेक्सननि टाइमा खाथि फैगासिनो दं। जुदि बे जाथाया नंखायब्ला सनितपुर पुलिसा मानो बेखौ आपडेट होखो, बेखौ आङो हमनो हायासै। बे जाथाया नंखायबो जानो हागौ। दा जियानो जादोंला, जोंनि बे बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव माखासे हाथियार मोननाय जादों, बमा मोननाय जादों, मिथिबायना, हाग्रा गेजेराव। आसरित, जोंनि बे बिटिआराव मा जाबाय दं। नै नायलाय नोंथांमोना, NNB क'क्राझाराव होदों, बे लिरनानै होदों चिराङाव गोबां हाथियारजों लोगोसे बेफ्रुग्रा बमाबो मोननाय जादों होननानै। आसरित, जोंनि बे बिटिआराव मा जाबाय दं। जोंनि बे बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव हाथियारजों लोगोसे बमा मोनदों। दा बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ आर्मिफोरा एबा पुलिसफोरा नागिरगासिनो दं, नाथाय दासिमबो रोखायै मिथिनाय जायाखै। सोर जागोन बेनि दायनिगिरिया, ना KL'नि जागोन, बेफोरखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। जेब्ला मिथियो अब्ला नोंथांमोना आङो बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायगोन। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैनोसै। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय जोंनि बलिउड स्टार बिथां सुशांत सिंह राजपुतनि बागै। बिथां सुशांत सिंह राजपुतखौ पस्टमर्टम खालामखांबाय आरो पस्टमर्टम खालामखांनायाव रिपर्टआव मोनदों सुइसाइड जानानै थैनाय। नाथाय बेखौ सुइसाइड जामारदोंना जामाराखै दासिमबो रोखायै बुंनो हाया। दा बेनिखायनो मुम्बाइ पुलिसफोरा बेखौ नायबिजिरगासिनो दं। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे केसनि सायाव CIDखौ लगायनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। दा मा जायो नायनोसै। बिथां सुशांत सिंह राजपुत जायबा जोंनि बलिउडनि स्टार, बिथाङा गोबां मुं खामायदोंमोन, नाथाय मोनसेबो एवार्ड मोननो हायाखैमोन। दा बेखौ लानानै CIDफोरा नायबिजिरगासिनो दं। जेब्ला नायबिजिरनायाव रिजाल्टआ ओंखारो अब्ला आङो नोंथांमोननो आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायगोन। नोंथांमोन, दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। बै गाहायाव, भिडिअनि गाहायाव गोजा कालारनि मोनसे साबस्क्राइब लिरनानै दं, बेखौ सेर। लोगोसे बेहायनो बेलबो दं, बे बेलखौबो सेरनानै हो। बेखौ सेरब्लासो आंनि सानफ्रामबो भिडिअखौ नोंथांमोना नुगोन। मिस जानाय नङा आरोना, सानफ्रामबो नुगोन। बाय बाय। नोंसोरखौ मा बुंदों? लंपेन्टआ खुहोनदों? लंपेन्टआ खुहोनदोंलै! नोंसोरखौ गामसा गान! ओइ, गामसा गान! गामसा गान! नै बेखौ नाजाव! बेखौ नाजाव! आरो गोख्रै गान! गोख्रै